बिथिंखौ आंनि जनसाधारण गैया मा सेकांनाय आं मोनसाखौनो खालायदिमे दलनि दै गाहाम खायना थांगांखाय आं न' जागौ दै साम' खायनानै दिगि आंनो सुजुग गैया हाबखाय ओंखाय तीन नारायण विकासानो जंगल छगो तीन नारायण विकासानो जंगल छगो तीन नारायण विकास देवनो जंगल छगो जिनि त्रिपुरानि ट्राइबल फिल्म सेलसिनि सार विकास देवनो जंगल छगो बीजेपी जिरापत स्वागतम मसा कुपुरिया करे बीजेपी फेनेरं सें बंनो लाम छगो सें बंनो लाम छगो चंगमारी साम्पाररक जानि जानि बदलनो क्राक खलाय लायररक तंमा तैमासे सालबार शिवो बीजेपी बानारमानि ओ हास्ते वो सालबार लायलिया हास्तेनि तंकसं लुकुरक दाल बिदाल बदल याकार लायो रांचाक मोन्तां हातायनि गारिं मरगनाय जरा कायसावो फरेस्ट बाय आलंगो रम्बै चपना नायजागनाय मोन्तां हातायनि गारिं सबायजागना नायनाय लगिओ 34 फैमिली 102 बुटा लगिओ तुबुई तिप्रासा हामक्रे मंत्री विकास देवबर्मा याखैबा बीजेपी बाना रोमखा बाहादुर सदार कामी 29 कृष्णपुर विधानसभा बाय खबजा ओ पांडावो नारेवायंगे मानजाखा मंडलनि जतो आदंजु शक्ति केंद्र तहसील देवबर्मा जीएस वाथराय मलसम जनजाति लीडर बाबूजी देवबर्मा गोविंद हरि जमातिया आकर्षण नाइने बेदि चिनि नोटिस खरांनि मांपिलिबो बबो हाय मुवानि करं बबोते मुवानि रि सालबुनो लुकुरंनि खावो थाइसनाम तिनि मोन्तां हाताय रांचाकनो मरगनाय फसंदनि याफबो बबोते मुवानि नाबो बेलाय हामबाय जत लिडार रंग हामजां मारिका हामजां मामानो हामजां मा सिरिना नांगो हामारेनि लामाव जतनो नुगुइ दङ नरक हामारेनि लामानो हिमुइ दङ ओ चिनि विधानसभा न श्रेष्ठ विधानसभा खायनानि आं समाय थांजा जेदिननि सिमि आं पजामानो अदिननि सिमि जतनो लुकुरंनो तैयो कसाक कुकुर कसम हियावै एक त्रिपुरा श्रेष्ठ त्रिपुरा विकसित त्रिपुरा खायनानि बागै विकसित भारत खायनानि बागै आं फंसा साइटक नमर जत मिडिया बुङो ते विशेष खायै हेमंत रियांनो बेलाय हामबाय बिन नेतृत्व थाइमाने ते विश्वजित देवबर्मा ते अनिल देवबर्मा बरंनि कथामनि नेतृत्व 34 फैमिलीनि 102 बुटा तिनि बरक सिन लगी फाइका बसकांगतेबो फाइनाय नरक नुगानो जों हमारे लामा हिमुइ दङ सबका साथ सबका विकास नि लामा हिमुइ दङ बसकांगो सिनि नुनासरा काक्रसरा यांगा मोन्तां जागारक नरक जतनो मेडियारक सेमनो बेलाय न सिनि बररक ओ जागा दै करै हुकरै लामा करै न करै जानानि कोनो व्यवस्था करै सिनि सरकार फाइमानि पर तलक से यापरि हिमुइ दङ यापरि सै दङ लामानि व्यवस्था खाइ दङ दैनि व्यवस्था खाइ दङ शिक्षानि व्यवस्था खाइ दङ बरंनो साबलमन खाइनानि व्यवस्था खाइ दङ ताबुक आनि प्रोजेक्ट सिनि बरंनि बागै राबार मुख्यमंत्री राबारनि बिसिंथै राबार मिशन ते थाइलिक रिजांनाय थाइलिक बागान आनारस बागान वाइ बागाननि बिसिंथि खायै सिनि बरंनो दति रां पैसा माननानि बागै ते सिनि दीर्घ मेयादी हंगा राबार मिशन प्राय 7 बছর नांगौ ओ 7 बছর कस मानते न ओ थालिक ते आनारस माननानि बागै ताबुक प्रोजेक्ट खायजाका बसकांगो जतनो सुबिदा माननाय ते बसकांगो एक संगे खायै जों सामुं तांनाय ते बसकांगो जों नायो गुन्डागिरि खाया जों नायो हामजां मारिनानि बखारिनानि हामजां मारिनानि जत बरंनो आं सावो सिनि जत लिडार रंनो सावो बखारिदि बिपदो हेल्प खायदि मासाय मानंनो हेल्प खायदि रोगी যারা কাইমাইয়া শ্রাদ্ধ বেমারি মতি বড় রং সাহায্য খাইদিনি आं যতन आह्वान खायो सिनि लिडार काम खाइ दङ सिनि लिडार वाथाराय मलसमनि नेतृत्व जत आनि लिडार एक संगे सामंतां दङ जों बसकांगो जों तेबो काहांबाय सामंतांनाय अरन बर' रंनि बागै उन्नति खायना बागै जेन नांमानि आं तिप्रासा मिनिस्टारनि तिप्रासारावनो खायनानै जे खायना नांमानि आं खायनाय सिनि बर' रंनि बागै खायनाय बिसेस खायै आं शिक्षानि ऊपर जोरियो नरक जतन साइमोन सारा त्रिपुरा राज्योआव सिनि बरंनि जे हस्टेलाव आं हपुं सापुं थाङै आं जतन आयो बंनि चानानि तंनानि व्यवस्था बंनि बाहाय बंनो चारि बनो बाहाय खाने लेखाफोरा बाहाय खाय जतन खाय बस कांगो ओ हाजरा कामिनि बागै जे ओ नुनासरा काक्रासरानि बागै तेबो स्कुलनि व्यवस्था खायनाय
hostelni ব্যবস্থা খাইনাই বসকাঙ্গ ওরনি বড়রং শিক্ষিত খাইনানি বাবু চেষ্টা খাইদों বসকাঙ্গ মনো মুয়ানি বলতে রাং পাইথানাই পকেটনি রাং পাইনাই কিন্তু হামজাংমানি পাইয়া बोखानि हामजांमा आं रिनाय जत्त आंनि उजानि जत्त बोखानि हामजांमा रिनाय जों हिंसा बिसास खाया गलाय तगलाय बिसास खाया आं हामजांमानि दैयै आंनि बोखारिवै बरंनो जत्तन आं बोखारिनाय जे बरक ताबो फाया बरंनो आं कक सावो हाइदिचिनि लगे एकसंगे सामुं तंनाय एकसंगे डेभलपमेन्ट खालायनाय जेखाने दै गरै लामा गरै आसुंनाय बुटो आसुगै जे जे खायना नांमानि ताबो अनेक खायजाया बाखि दं ओरो खायनाय नों तो साल कलक रम्बै त्रिपुरा मथानि क्राक सेंक्राक ओ आमसाइनि तामनि बगै नों तिनि बदल काइसावनो ताइबैसा बरं मनां त्रिपुरा जाहांग्रा मन्त्रिनि याग्रा मानां याखाबा बिजबि बाना फाय हामबाय मेदेरां आंनि काइसाव आं सुमनि रमनो आं सानानि सिगां मुक्त सिफायगा कारन किछु सालेन माने आं दीर्घदिन 4 बोसोराव जागा सामुं दागमोन बिसिङाव आंनि जनसाधारण जे आंना सेटांनायनो आं मुंसाखौनो खोलायदिमे दलनि दै गाहाम खायनो थांगांखाय आं न' जागौ दै सामुं खायनो दिगि आंनो सुजुग गैया हाबखाय ओंखाय अल एलाकारा हामिया दङ गोनै थेकिया आंहा प्रुबो आंनि यंनि बुस्लाबाय आंनि यं बदै थेकिया ताय अर जागा थुस थेकियामु बिकास दङ बिकास थलिया इसन साल काहाम गोरोंखा आं अनेक खायरग बरंनो खायरग मानतै आं कुन किछु जे त्रिपुरा मथा 4 बोसोर खायद दं थानिबो आं मुसाखौनो सुजुग बरंनो खालायनाया जे खेरांबारा आं पाथन बागै तलां सिबारान देबरमानो दै बिकासबो थांजाक बिकास नबो आं तलांखा बिकास न तलां मानि किन्तु सार सिनि कमल कलय ब नाय दंथौ बनो खन सेजामाया उसितखौ सानाय जे एलाकाराव जे बसाव फायदि काहामखै रंनाय नरंनो डक्टर काहामखै नायरि नरं काहामखैने किन्तु जे कग्रिमान मथे कक गासेबन नांया आबन बागैनो आं बेलाय दुखु नांगौ जे आंनि हामजांनाय बरक आंना हामजांनाय दावनाय रंनो आंहाबो माथु थैथांगा मो सिबारान देबरमा खेरांबा तलाहा किन्तु बिनि बसु रिनाय बनायने हिनैनो आनो साइ जे आं अंको सपन देबरमा अंकोनि सपन देबरमा सिनि आमसायो फाइ जे कक रिलांमानि सय सामुं खायन थांबरगाय अ कक फनांबाया तैदा फनांबाय आं तलां 2-3 बा न किन्तु बिन क्वार्टार गाना खेरांबा किन्तु ब आ दिनो ब आं फोन खैगेबो न एव थांनाय केरै एकमात्र राजु देबरमा बतलांगे फनुगैया फनुगै ब आकन थिकै काल काबखा आसुनो ब नखै हामि हिनमाया नैनि मुंखाय आन मङनि देबम